block, highway blockade. ठीक है सो जाओ गाड़ी में बोतलें नहीं दिया है आप लोग बैठो गाड़ी में बैठो ये बोतलें नहीं दिया है बा हाँ बर'फोर फै बयबो फै जमा फै অলপতে জ্বলাই দিয়া না यौन था गाड़ी हाबजोबो नामा ओरैजाय गाड़ी हगारगोन औ इउरिन खालामना फैगौ ओइयाव थांनायाव ओइथिं नेशनल हाईवे टोटली ब्लकेट खालामनाय जाबाय जोङो सेंट्रेल बनसु लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइज मोनबा डिस्ट्रिक्टनि जों बेवहाय ज' दंफैयो स' जों बेखौ हगारा जोङो बेखौ কালি হৈছে বা আজি ইয়াত কাৰিগাঁৱত